दाखाजोमै बर' सावथुनखौ गोजोनै गोजोन बेखेवना होनाय जाबाय। मुंदांखा सावथुन लिरगिरि पंकज लाहारीजों लिरजानाय आरो बिथोन होजानाय दाखाजोमै बर' सावथुनखौ चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय बर' बाजाराव बेखेवनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बयजोंबो सिनायजानाय फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारी आरो बर' सावथुन मुलुगनि गोजाम गोदान गोबां महरगिरिफोराबो बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै गुरु पबित्र बिथाङा फोरमायोदि गोदान महरगिरिफोरा रोंगौथि दिन्थिनो थाखाय प्रजेक्ट लाबोगोन आरो सिगांनि बोसोरफोराव गोबां बर' सावथुन दिहुननाय जायोमोन, नाथाय देग्लाय बोसोराव दासिम मोनगुल' बर' सावथुना दासिमहालागै बेखेवजादों होननानै फोरमायो। फिल्म इन्डास्ट्रिजों लोगोसे जिखिनि आर्टिस्ट आरो प्रडिउसारनि सेफगार्डनि थाखाय जेब्लाबो खामानि मावबोदों आरो बिथांमोननि टेलेन्टखौ श' खालामनो थाखाय माखासे खाबु होनायनि थाखाय जों माखासे प्रजेक्ट लाबोदों, एवार्ड फांसनफोर लाबोदों आरो नै एवार्ड फांसन नेक्स्ट जों खुंबावनो थांगासिनो दं आरो माखासे जों फिल्म सर्ट फिल्म आरो फिल्मनि कम्पिटिसन लाबावनाय जागोन। बेखिनिखौ नोंथांमोना मिथिबाय थाखागोन आरो दिनैनि बे दाखा जोमै प्रिमियार श'नि समाव पंकज लाहारी बिथांखौ आं साबायखर बावनायजों लोगोसे बिथांनि फिल्माव जिखिनि गोदान महरगिरिफोर फैदों बिथांमोनखौ आं खोब मोजां खामानि मावदों होननानै सानदों आरो जिखिनि मोजां स्टार बिथांमोनाबो खोब मोजाङै खामानि मावदों। दिनै प्रिमियार श' नायनायनि उनाव गासैबो रायजो राजाया बिथांनि फिल्मखौ अनसायगोन होननानै आं आसा थियो आरो बिसायाबो दिनै माखासे बिथांनि जा हाबाफारि बिथांनि मावबोनाय खामानि बेखौ खोब बाख्नायदों आरो दिनैनि समाव बिथांखौ बाख्नायनानै आरोबाव थुलुंगाखांबोदों जाहाथे बिथाङा इयुनाव गोबां फिल्म दिहुनबावनो हायो। जों बेखौनो बिसानि जानानै बिथांखौ बोलो होबावनो सानो आरो बेयो कमप्लिट गावबा गावनि बाथ्रा जाहैयो। बर' फिल्म इन्डास्ट्रियाबो दिनै अपेन मार्केट जानानै थांबाय, खोब कम्पिटिसन जाबाय दिनैनि समाव। जाय मोजां सावथुन दिहुनगोन मोजां मार्केट मोनगोन आरो मोजां लाब जागोन आरो जाय गाज्रि सावथुन दिहुनदों बिथाङा लाब जानाय नङा आरो जाय आर्टिस्टआ मोजां टेलेन्ट गाव मोजां फकास खालामगोन, खस्थ' खालामनानै मोजां खामानि मावगोन, मोजां एक्टिं खालामगोन बिथाङा मार्केट मोनगोन आरो जाय माने थाबथानानै थागोन बा मोजां खामानि मावनाया बिसोर मार्केट मोननाय नङा। बेखौ गावबा गावनो एसे नोजोर बोनानै मोजां मोजां प्रडिउसारखौ लोगो हमनानै गावबा गावनि टेलेन्टखौ देखायनानै गावसोरो एसे गावबा गावनि खामानिखौ फकास होनानै मोनफा मोननै फिल्माव हाबदा मोजां बाजेटनि फिल्माव हाबहैनो हागोन आरो बे खाबुआ दासिमबो दङ आरो बे खामानिखौ बिथांमोना गोसो होनानै मावोब्लाथाय आं सानो बिथांमोना साक्सेस जानो हागोन आरो बेखौनो आं बुंनो सानो। देग्लाय बोसोराव आंनि आखायाव दासिम 9टा सावथुना रेजिस्ट्रेसन जाबाय आरो फैबावगोनब्ला मिथिया, जेनेबा दासिम 9टा सावथुना रेजिस्ट्रेसन जाबाय आरो बे ओंखारनो थांगासिनो दं। बेखिनि। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360